दुखु गोनां दिनैनि जोंनि थिखानाय आगोलनिफ्रायनो जोङो जोंनि दिनै कालारखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आरो दालाय आफादफोरनि सतबांसा लानो होननानै जोङो थि खालामखादोंमोन दिनैनि अक्ट'खौ। दा दिनै बेबादियैनो अल ब्रह्म धोरोम बेवहाय सारा आसाम नाङै नुजाफैदों। दा दिनैनो मैया अर्थात मैयानि बेलासे 2:30 रिंगायाव गुवाहाटीनि मोनसे हस्पिटालाव मानगोनां बयनिबो आंगो बर' माहारिनिनो हाथरखि होननांगोन जोंहा रुंसार थरेन बर' मानगोनां सारा अर्थात बिथाङा रुंसारि जाबाय। दा बेवहाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय जों जोबोद दुखु मोनदों आरो बे दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों। लोगोसेयैनो बिथांनि न'खरनि जि दुखुथिया माने बाय बाहागि बाजै हिन्जाव गोबां माने फिसाला बा फिसाजो बिथांमोननिसिम जोङो दुखुनि भागि जादों। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा गाबखांनाय मोनदों। बिथांनि जि रुंसारि जानाय बेवहाय गमामायैनो बर' माहारिनि जोबोद सुंख'हायि खहा जाबाय होननानै जोङो फिल खालामदों। मानो होनबा बिथाङा जोंनि माहारिनि गेजेराव सासे गेदेमा नायल' जायल' रिजार्भ बेंकनि मावख'गिरिमोन, रिजार्भ बेंक अफ इन्डियानि। आरो बिनि उनाव बिथाङा बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि, लेङाइ आफादगिरि आरो 2 खेब आफादगिरि बानस'दोंमोन बर' थुनलाइ आफादनि। आरो बिथाङा बर'नि आरो असमियानि राव माने गोबां मेगाजिन सल' सुंद' सल' आरो माने गोबां बिजाब लिरनानै 14थासो माने 14 गां बिजाब बिथाङा लिरनो हादों, ओंखारहोनो हादों। आरो बिथांनि जि सावथुन बर' माहारियाव जि अबदान होलांबाय, बिहोमा होलांबाय, असमियानिबो माने सावथुन महरगिरि बिथाङा गोबां माने असमियाफोरनोबो माने बिहोमा होलांदों। दा बिथांनि समाजारि मावनाय, बिथांनि जि सुजुगिरि, बिथांनि जोंहा साहित्य अकादेमि बर्ड जिबा एवार्ड होयो, बे बर्डआ बै बर्डनिबो बिथाङा लिंथुमगिरिमोन। दा बिथांनि सान हर मेंनो गैयि डाइनामिक लिडार होननांगोन जोंनि बर'नि गेजेराव। बै समाव दाख्लैसिम रुंसारि जाजासिम बिथाङा लास्ट बिजनियाव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्माखौ आगान होबाय। डेलिगेटआव बाहागो लादोंमोन बिथाङा, आंजोंनो रायलायलायदोंमोन। दा बेहाय आङो गावखौनो गाव जोबोद गोसोखांदों। आरोबाव बिथांखौ जोङो बाख्नायबावनांगोन। बिथाङाल' सासे ओरैबायदि गेदेमामोन, ओरैबायदि बुंनो गोनां बिथांखौ, जे माखासे गेदेमा सुबुंफोरनो बिथाङा गुड मर्निं आरो गुड इभिनिं हरोमोन। माने अखा नायबानो हरोमोन। आरो गोनां जायोबा बिथाङा फनबो हरनानै रायलायोमोन। बिसिबां आंगोमोन, माने गावखौनो गाव देदगानाय बा गावखौनो गाव माने सासे माने गावखौनो गिदिर गोलाव होननानै सानामोन। बयजोंबो मिलायनानै थायोमोन, उन्दै गेदेर बयखौबो समान लायोमोन। दा बेबादि सुबुङा 70 बोसोराव हरखाब रुंसारि जाबाय बा जालांबाय, इसोरा लांबाय। बेवहाय जों दुखु थादों। आं जोबनायाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय जानानै आरो जोंनि गांखं आफादनि जानानै आरो आंबो गावनो आफा आनान गसाइखौ आर'ज गाबदों, बिथांनि जिउ आत्माया जाहाथे आफा आनान गसाइया गावनि खाथियाव बा सोरगोआव आलो गोजोन जायगा होयो, जायगा मोनो। बिनि थाखाय आङो आफा इसोरनि खाथियाव
खुथारै माने आर'ज गाबनानै एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। औ, आङो गिबियावनो खुलुमबाय बयनिसिमबो। आरो दिनैनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि मोनसे जारिमिनारि सान आरो दिनैनि बे बुब्लियाव जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, बे गागि आफादनि गांखं आफादफोरखौ लानानै दिनै जि जारिमिनारि जोङो आफादनि दिनै सतबांसा लानायजों लोगोसे जोङो चार्च गथायलायनाय हाबाफारिमोन आरो बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। उदालगुरि जिल्ला ब्रह्म सेबाश्रमनि नैबे जिल्लानि गोथार जोंनि ब्रह्म मन्दिर, ब्रह्म थानसालि बे सिङाव बे हाबाफारिया जाफुंलांबाय मोजाङैनो मोजां। दा गोजोननाय मोन्दों आङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि मानगोनां मुस्रि जगत चन्द्र ब्रह्म आरो जोंहा क'क्राझार जिल्लानि दं, उदालगुरि जिल्लानि दं। दा गोबां दिनै जोंनि 14टा जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव आवथायाव बे 14टा जिल्लानिफ्राय दिनै नुजाफैदों। आइजो आफाद, लाइमोन आफाद आरो प्रसा संसद गासिबो। दा दिनै आङो मोनसे जारिमिन होननाया बेनो जे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि दाख्लैसो थांनाय माजबाद हालामनि किसानपुर किसानपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव 23, 24, 25 खालार खालि थांनाय जानुवारि दाननि 24 नैथि सान 24 खालार खालि मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय जोंहा गोख्रों थान्दै मेल जुथुमनाय जादोंमोन। हाजार हाजार थान्दै जोंहा भक्त ब्रह्म धोरोम सिबियारि भक्त आइमोन आफामोन थादोंमोन आरो बे जोंनि थान्दै मेलखौ मानगोनां जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' बिथाङानो बेखेवनानै होदोंमोन। दा बै सानखालि आंखौनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गोदानै आफादगिरि सायख'नानै आंखौ रुजुननायनि अर्थात ब्रह्म धोरोम आफादखौ रुजुननायनि आंनो दायित्व होबाय, सामलायलांनायनि दायित्व होबाय। दा दिनै बेखौनो सतबांसा लालायदों जों बयबो साफ्रोमबो दैदेनगिरि बा बिबानगिरि बिथांमोन गोदानै बिबान मोननाय जे मोजाङैनो मोजां मावलांगोन, मोजाङैनो मोजां दैदेनलांगोन। धोरोम सिबिनायजों लोगोसे जोंनि आफादखौ आरो माहारिखौ जोङो मोनसे गोग्गो बिथिंजों लामाजों दैदेनलांनायाव आरो जोंनि धोरोमारि सिबियारिफोरखौबो दैदेनलांनायाव जोङो सतबांसा लाबाय। मोजां मोजां जों दैदेनलांनो हागोन बेखौ मिजिंथिदों। दा बिनि मावनांगौआ 3 बोसोर जोंनि आफाद गोदानै आफादनि जिबा आंनि आफादगिरिखौ लानानै लेङाइ आफादगिरि, नेहाथारि, लोगो नेहाथारि आरो माने सुबुं माने फोसावदिं आफादगिरि माने नेहाथारि आरो जोंहा ट्रेजारार गोबां दङ आरो दालाइ आफाद गोबां दङ। दा गासिबनिबो दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनहा दिनै सतबांसा लादों आरो जोङो 3 बोसोर दा बे 3 बोसोरा गमामायैनो जोङो मोजाङैनो मोजां पुर्न परब्रह्म ज्योति स्वरुप आफा आनान गसाइनि अननायाव जोङो दैदेनलांनो हागोन, जोङो सामलायलांगोन। खौसेथिनि बेन्दोंजों जोङो धोरोमखौ मोजाङै आब्रुथि गोनाङै जोङो लांबाय थानो हागोन होननानै मिजिंथिदों। दा गिबियावनो आङो आफादगिरि हिसाबै जोङो
गागिनि अर्थात मिरुनि गाहायाव आवथायाव जेसेबां दालाय आफाद दं बे दालाय आफादफोरखौ आङो अननायजों बुथुमनानै लागोन आरो बिथांमोननि मोनफ्रोमबो थांखिखौबो जोङो मिरुनिफ्राय जोङो हेफाजाब होगोन। लोगोसे जोंहा मावनांगौ थांखि दं मिरुआ जे जोंनि गुरुधाम गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि जोनोम समाधि गोनांलाय अर्थात गुरुदेबनि समाधि काजिगाव पर्बतजरा काजिगावआव जोङो माने गोबां जौगाथाय हाबाफारि मावनो गोनां दं। समाधिखौ जोंहा डेभेलप खालामनो गोनां दं आरो बेवहाय मोनफा मोनफा जोङो प्रजेक्ट लादों आरो बे प्रजेक्टखौ जोङो मावलांनायनि जोबोद जोङो साखाफारा जानानै दङ। आंनि बिबान रुजुननायनि समाव आं बेखौ मावलांनो नाजादों आरो जोंहा जोंनि गाहाय मावख' दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गुवाहाटी खारगुलियावबो जोंहा गोबां मावनांगौ दङ। बिनि जोंहा हाबाफारि लादों प्रजेक्ट दङ जोंहा मावनांगौ गोनां बेखौबो जों मावलांनायनि थामथिम जादों आरो जोङो दिल्लीयाव जोंहा माने जोंनि नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमनायनि जोंहा थांखि लाखाबाय। दा बेवहायबो जोङो थांनानै जोङो अमित शाहनो जों मेम'रेन्डाम हैनानै जोंनि ब्रह्म सिबियारि एबा ब्रह्मइजिम जोङो बिनि गोबां जोङो गोसोखां बिलाइ होनानै जोङो सावरायनायनि लाहार फाहार खालामबाय आरो जोंहा जोंनि शास्त्र दखान बिजाब दङ आरो गुरुदेबनि जि सान्थौ सानस्रि बेफोरखौ लानानै गुरुदेबनि जि सिमांमोन बै समाव माहारिखौ फोजाखांनायनि बर' माहारिखौ जांख्रिखां एबा जौगाथाय हाबाफारि जि मावनाय जेरै सोलोंथाइ बिथिङाव समाजारि बिथिङाव आबादारि बिथिङाव आरो राजखान्थिक बिथिङाव राजनितिक बिथिङाव गोबां माने रांखान्थि बिथिङाव बेबादि जाहा गुरुदेब कालिचरन आफाया बै समाव सांग्रां खालामदों मावदों। धोरोमखौ ब्रह्म धोरोम गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि जि सान्थौ सानस्रि अर्थात धोरोमखौ गोसार होनाय ब्रह्म धोरोमखौ गोसार होनाय मेइन थांखिमोन आरो बियो शिबनारायण परमहंस आफानिफ्राय दिक्षा लानानै फैनानै बेखौ जोंनि बर'नि गेजेराव फोसावनानै जथेस्थ' जोंनि बर' माहारिखौ जौगाखांहोदों। आब्रुथि गोनां आथिखालसिम जि मोनसे बर' माहारिखौ थासारि लाबोनो हादों बेयाव गुरुदेब कालिचरन आफाखौ बिनिखायनो बुंगोन इंलिसाव ग्रेट माने रिनाइसेन्स अर्थात माने संस्कार खालामनाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव माने जोंखौ संस्कार खालामदों। दा बेखौ मानिनांगोन।